Everyone, आं नंबाय दा क'क्राझाराव लोगोफोर दा क'क्राझाराव बाजाराव गिदिंनो फैदों मा मा मोनो बाजाराव नायलांबाय थादों नोंथांमोना माइब्रा माइरं मैसो बेदर लांनो फैदों दा माइब्रा माइरं नागिरगासिनो दं दा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादों क'क्राझार टाउननि मा मा नुयो दे बिदिब्ला चलो क'क्राझाराव मैसो बेदर लानो नागिरदों लोगोफोर नै मैसो बेदर मा दामलै बेदरा 500 फाला बांद्राय मा किल' 500 मैसो बेदर ना मैसो बेदरा 500 किल' क'क्राझाराव लोगोफोर नै मैसो बेदर क'क्राझार क'क्राझारनि बाजार लोगोफोर बेयाव लानोसै आलु मा मा नांगौ मैगं लानोसै बेयाव एबार बोरमा बेदरजों जानो ओमफ्राय नै हिर'आ जोंहा गोबावनि उनाव लोगो मोनदों दिनै नाय ओमफ्राय क'क्राझाराव मा मा लानो हाबावो नायलांबाय थादों लोगोफोर नायदो बेयाव एसे लाग्रोनि मैसो बेदरजों जानो लानोसै माबा माबि दे लाफा मैगं लानोसै नैयाव एबार मा दाम बेलाय मादै हा लाफा मैगं लानोसै नै मादैनियाव बेसेबां होनदो 15 थाखा मैया फुनायमोन ना मैया दे लाफा लानोसै मादैनियाव 15 थाखा मुथा दा सफैबाय लोगोफोर नै आंनि सासे बन्धु दहाय भिडिअ नुनाया एसे सिगां बे क'क्राझारावनो थायो आरो बेहा मोनसे बार दं नैबे लाइफां बार थेङापारायाव दा हाबनोसै बिथांनि बाराव सिङाव माबायदि नायनि नै हाबफैबाय लोगोफोर लाइफां बार सोरबा हाबफैनोबाथाय हाबफैनो हागोन नै नाय बेयाव माबायदि सिस्टेम माने एसे खमोलै साउन्डबो खमोलै साउन्ड खम हो मिउजिक नै जाय लाइफां बार बेयाव बायदिसिना माबा माबि बानायनानै लोंहोगोन बिथाङा नोंसोरनो कक'नाट जुस कक'नाट बाजेथ' आरो दिनै दा बेखौ बानायबाय आंबो लोंनोसै लोगोफोर नारेंखल बिदैनि कक'नाट मजिट' जाहैदों बियो बेखौ लोंनोसै बरिया मा होनो एकदमबारे बिराद मोजां लकेसन साइलेन्ट बरिया जायगा माब्लाबा फैयोबा आरो खोन्थाखाबाय जोंहा मालिकआ बेयाव फैबानो जाबाय डाइरेक्ट थेङापारायाव सोरबाफोर क'क्राझार फैयोब्ला बेयाव हाबफैनो दाबावगार नै बिराद मोजां फेसिलिटि लाइफां बार थेङापारा बिदिब्ला लोगोफोर आरो मोजां भिडिअ नुबावगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बोरमा बेदर बेजों होख्लायनोसै दिनै अन्थाइ बाजाबजों बोरमा बेदर बोरमा खर' ना ब्र बोरमा खर' आरो नै मा लागायनोसै जों दिनै क'क्राझाराव गौराङाव दमासियाथ' नांबायानो होख्लायनोसै सोरबा जानोबाथाय जयेन जाहरदों लोगोफोर नाय बिराद टेस्टि जागोन फैनो हागोन एवनायखौ दा खिन्थिगोन र' एसे लोगोफोर जिमि बिनि नामा जिमि
मा नाममोन जिम्मि जिम्मि थुफैना हो बेलाय बिराद साफा नुगोन एसे थुला नांदो बरिया खोमोना लायथां माबाखो होमबालाय दङ आंनाव दं जिम्मि रं नायनोथ' जिम्मि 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 बेदर जाग्रा बेदरल' नांगौ बेनो बेदर जिम्मि ओइ दे लोगोआ